गिबिसिन नोंथांनि चापागुरि समस्तिनि फोसावदिं हाबाफारियाव दिनै फुंनि 9 बाजियाव राबां दख'रा बाथौ गौथुमनिफ्राय गाहाम हामलायनायजों लोगोसे नोंथांनि जाफुंसारनि थाखाय आरज गाबनायजों दिनै नोंथांखौ बरायबाय। दिनै नोंथांनि आगाना हारिनि खोमथा आगान जाथों होननानै बिथांमोना नोंथांखौ गसाइनाव आरज गाबनानै नोंथांखौ बरायदों। बे बेलायाव नोंथाङा दिनै माबायदि मोन्दांथि मोनदों बेखौल' एसे बुंनानै नोंथांनि हाबाफारियाव आवगायनो हासिगोन। बयनोबो आं खुलुमनाय जासिबाय। आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो दिनैहाय आनान गसाइखौ गाबज्रिनानै नोंथांमोननि गेजेराव थानानै दिनै बे नोंथांमोन बयनोबो आंनि कंग्रेसखौ आङो जासिबावबाय। सालबारि बाथौ गौथुमनिफ्राय आंखौ दिनै बे बाथौ थानसालियाव आरज गाबनानै आंनि देरहासार जानायनि थाखाय आरज गाबदों। आं जोबोद गोजोननायजों लोगोसे मोजां मोननायजों लोगोसेयैनो गोसो गोरबोआ गाबखांदों जे आङो क'क्राझारनिफ्राय फैनानै चापागुरि समस्तियाव सासे इउपिपिएलनि बिजाथि हिसाबै गसंफैदों आरो बेवहाय गोबां रायजो राजानि गोसो गोरबोआव सोंलु एबा साननाय सोमजिनो हागौ। नाथाय फैगौ समाव आं बेखौनो दिनै नोंथांमोननो खोथा होलांनो सानो जे आं नोंथांमोननिनो मानसि जानानै बे ओनसोलनिनो सासे मानसि जानानै दुखु सुखुनि समाव थाफानानै अरायबो नोंथांमोननि सेवा खालामनो नोंथांमोनखौनो जौगाखांनायनि थाखाय खामानि मावनो आं नाजालांबाय थागोन आरो देरहासार जालांनायनि उनावहाय आङो चापागुरि समस्तिनिनो बे कक्लाबारि एबा मुसलपुर ओनसोल धिरा ओनसोलाव अराय सम नोंथांमोना आंखौ मोनबाय थागोन। आं बे खोथाखौ दिनै बे बाथौ थानसालियाव जनानै इसोरनाव आरज गाबनायनि गेजेरजों आं नोंथांमोननो फोरमायलांनो आरो दिनै बे आरज गाबनायनि थाखाय बाथौ गौथुमनोबो आंनि साबायखर जासिनायजों लोगोसे आरो जायफोर आरज गाबगिरिफोर आंनि जानानै बोराइ बाथौनाव आरज गाबदों बिथांमोननोबो आङो खुलुमनाय जासियो आरो दिनै बे गोथार बे बुब्लियाव बोराइ बाथौखौ गोसो गोरबोनिफ्रायनो खुलुमनाय आरो खनसेबाव जासिबावनानै बयबो रायजो राजानि मानसिफोरनि गाहामनि थाखाय आङो हामलायो आरो आंनि बे राजनैतिक जुद्धआव खालि आंखौल' देरहासार खालामालासैनो गासै रायजो राजाफोरनि साननाय हनाय लुबैनायखौ जाफुंसार खालामहोनो थाखाय रायजो राजाफोरनो जाहाथे देरहासार खालामो बिनि थाखाय आङो बोराइ बाथौनाव आरज गाबो।